बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलावहाय जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' इन्टारेस्टिं आपडेट आङो लानानै फैनाय जादों। थ' जोङो बे साननैसोआव गोबांथार भिडिअसफोर जोङो गोसारबाय थानाय नुनो मोन्दों रायजोफोर, आरो जोङो मिथिनो मोनखादों 2025आवनो 2025आवनो जोंहाहाय जितु अनलाइन गेमनि एक्ट बियो माने फोसावजाखानायमोन। थिग बेबायदिनो दा बियो लागु जानो थांगासिनो दङ जोंहा फैबाय थानाय 1 मेनिफ्रायनो। थ' भारतआवहाय बा इन्डियायाव अनलाइन गेमा माने बेन जानो थांगासिनो दं। रियेल मानि गेम, जेरावनाखि फैसा सोनानै गोबां मानसिफ्रा बेयावनो बेस्थ' जानानै थायो। आरो बियो मोनसे फिसा प्लेटफर्म नङा दे, ओरैबायदि गिदिर ना। थ' जोङो दा मिथिनो मोनो बेवहाय माने मिलियन माने बिलियन दङ, बेयाव मिलियननि सायावबो दङ बेबायदि फलोवार्सफोर ना। ओरैबायदि मोजां मोनो मानसिफोरा माने गेलेनो, सब माने बेयावनो बेस्थ' जानानै दङमोन। दा माखासे गेमफोरा बेवहाय बेबायदि टटेलि माने बेन जानो थांगासिनो दं जों मिथिनो मोन्दों। जेरैबायदि जोङो माखासे इ स्पर्ट होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो मोनो बेवहाय बेबायदिनो बायदिसिना गोबांथार खेला धुला थायोना, ड्रिम इलेभेन बायदिसिना माबा माबि गोबांथार ना, बेफोरावबो जोङो बेबायदिनो फैसा लागायनानै IPL आव जोङो गेलेनो हायो आरो बिनिफ्रायबो माने बेबायदिनो फैसा खामायो गोबांफ्रा, आरो गोबांफ्रा घाटि लस जायोना IPL फैनाय लोगो लोगो ड्रिम इलेभेनखौ गेलेयो। आरो बिनि अनगायैबो जोंहा माखासे गेमब्लिंसफोर दं जेरावनाखि गोबां गोसारलाबाय थायो फेसबुकफोराव। बेफोर लिंकनि थ्रुयै इनस्टल खालामनानै गोबांफ्रा गेलेयो आरो बिनिफ्राय गोबां रां लस जायो। जोङो निउसफोराव नुबाय थानो मोन्दों दाखालि बावैसो सासे बेसेबांबा माने 9 लाख ना 18 लाख बेबायदि जोङो टटेल माने बियो लस जानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरो बिथाङा बेबायदिनो चेनेलाव गाबनानै गोबां खोथा बुंलांनाय जोङो नुनो मोन्दों। बेबायदि गोबां सना रुफा माने फानजोबनानै गासिबो माने धंस' जादों आरोना। थ' बेबायदिनो जोङो निउसफोरनि गेजेरजों जोङो नुनो मोनबाय थादों, आरो जोबोद माने दुखुनांथाव। दा जोंनियाव माने गेमा ओरैबायदि बृद्धि जाबायमोन, मानसिफ्रा माने एकदम मबाइलाव बे गेमखौल' ना, ओरैबायदि फुरा माने इन्डियायावनो सारा इन्डियायावनो गेम नङाबानो जाला बेबायदि अबस्था सफैबायमोन। आरो दा बेबायदि जोङो एक्टखौ लानानै फैनायखौ जोङो नुनो मोन्दों, आयेनखौहाय। दा बेवहाय माने लागु जानो थांगासिनो दं, आरो टटेलि बेबायदि गेमफोरा बेन जानो थांगासिनो दं। 1 मेनिफ्रायनो लागु जागोन। आरो जोङो मिथिनो मोन्दों जोङो उनावहाय बेबायदिनो जोङो बायदिसिना VPN बाहेरनि जोङो सार्भारफोरखौ लागायनानै बेवहाय माने गेलेनो जोङो किसुमान एप्सफोरखौ इनस्टल खालामनानै गेमनि एप्सफोरखौ इनस्टल खालामनानै जोङो गेलेनो सेस्था खालामब्लाबो माने हानाय नङा जाहैदों ना। थ' जोबोद मोजां आपडेट्स। दा गोबांफोरानो बेवहाय बेस्थ' जानानै थायोमोन, दा मा जाबावगोन ना। थ' जोङो आरो गारनो नांला, सोरबाफोर आरो दासिमहालागैबो बेबायदिनो अनलाइनावहाय गारगासिनो दङब्ला जोङो गारनांला, गारनायखौ बन्द' खालामदो आरोना। थ' गोलाव खालामला रायजोफोर, आं एसे भिडिअ क्लिप्स होनानै दिनैनि भिडिअखौ बेसिखिनियावनो फोजोबगोन। गोजोन्थों, बाय। अगर आप भी ऑनलाइन गेमिंग के शौकीन हैं तो ये खबर आपके लिए बहुत जरूरी है। भारत सरकार ने ऑनलाइन गेमिंग को लेकर एक नया और सख्त कानून तैयार किया है, होने वाला है। सरकार ने साफ कर दिया है कि 1 मई से भारत में उन सभी ऑनलाइन गेम्स पर पाबंदी लग जाएगी जिनमें पैसों का लेन देन या सट्टेबाजी शामिल है। कई बार सट्टेबाजी वाले ऐप्स खुद को ई स्पोर्ट्स बताकर बेचने की खुद को कोशिश करते हैं, लेकिन अब ई स्पोर्ट्स के लिए भी रजिस्ट्रेशन अनिवार्य कर दिया गया है, और सट्टेबाजी वाले प्लेटफॉर्म्स इस श्रेणी में खुद को रजिस्टर नहीं करा पाएंगे। आपको बता दें कि इस कानून को अगस्त 2025 में मंजूरी मिली थी, और अब इसके फाइनल नियम अधिसूचित कर दिए गए हैं। सरकार ने चेतावनी दी है कि जो भी ऐप या वेबसाइट इन नियमों का उल्लंघन करेगी उसे तुरंत ब्लॉक कर दिया जाएगा। इतना ही नहीं, अगर कोई यूजर VPN या किसी विदेशी वेबसाइट के जरिए इन प्रतिबंधित गेम्स को खेलने की कोशिश भी करेगा तो उसके खिलाफ भी कड़ी कानूनी कार्रवाई की जाएगी। कुल मिलाकर भारत सरकार अब ऑनलाइन गेमिंग की दुनिया को पूरी तरह साफ और सुरक्षित बनाना चाहती है। जहां एक तरफ ई स्पोर्ट्स को बढ़ावा दिया जा रहा है, वहीं दूसरी तरफ सुरक्षा के लिहाज से संवेदनशील देशों और सट्टेबाजी वाले प्लेटफॉर्म्स पर लगाम भी कसी जा रही है।